खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव राजखान्थियारि मोनसे गिदिर खौरां जे उदालगुरि विधानसभा बियाबनि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि दिपेन बर'नि मोनसे गोख्रों बिबुंथि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव उदालगुरि विधानसभा बियाबाव साननैसो उनावनो उदालगुरि विधानसभायाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों रावबो थावरिनो हानाय नंला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा बे समनि मोनसे गिदिर खौरां राजखान्थियारि बाथ्रा दान्थेनाय बे समाव गिबि खेबनि थाखाय गोख्रोङै बिबुंथि लाखिदों दिपेन बर' बिथाङा बावैसो सान सिगाङाव बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबनानै बिजाथि मोननाय दिपेन बर' बिथाङा गोख्रों भाबै रिहन दैमारिनि सायाव अजद खालामदों जे रिहन दैमारि बिथाङा सानैसो जे लाइमोन फिसिना दोनदों जाय लाइमोना जे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे खामानि मावग्रा एबा इउपिपिएल राजखान्थि हान्जानो मदद होग्रा बे मदद होग्राफोरनि नखर थांनानै 5,000 10,000 1,50,000 बेफोरबायदि रां राननानै होयो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथांमोनाव फैसानि फाहार दं होननानै बाथ्रा बुंथिदों दिपेन बर' बिथाङा नाथाय बे समाव देरहायैनि सिगां गोबां रायजो राजाफोरनो रांखावरि बिथांमोना गथाय नाथाय देरहानायनि उनाव रायजो राजाफोरखौ नायफिना एबा सहज सरल रायजो राजाफोरखौ सरासनस्रा रायजोफोरनि खाथियाव बिथांमोना फैया गावसोरनि नखरनि आरो बे समाव गावसोरनि सुबुंफोरनोल' जायखिजाया हाबाफोरखौ थिकानिफ्राय लानानै गुबुन खामानिफोरखौ गावसोरल' लायो होननानै अजद खालामदों दिपेन बर' बिथाङा गिबि खेबनि थाखाय रिहन दैमारिनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों दिपेन बर' बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे उदालगुरि विधानसभानि रायजो राजाफोरा जाय गोबां गोलाव सम मन्त्रि जाबाय आरो बेनि अनगायैबो बिटिसिनि डिपुटि सीएम जाबाय दा बेफोरबायदि दैदेनगिरिया उदालगुरि बियाब आरो उदालगुरि विधानसभानि थाखाय बिथाङा मा मावनो हाखो आरो रायजो राजाफोरनो जाबायदि खोथा होदोंमोन बा बाथ्रा बुंदों बिथाङा खामानि मावनो हायाखै जायनि थाखाय जेन जेट जे लाइमोनफोरा बे समाव जे गोदान बिजाथि एबा बे समाव लाइमोन दैदेनगिरिखौ लुबैदों जायनि थाखायनो बे समाव लोब इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव ओंखारबोदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा बाथ्रा बुंथिदों दे साननैसो उनावनो उदालगुरि विधानसभायाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ हमथानो हानाय रावबो गोहो गैला होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथां दिपेन बर' बिथांखौ आरो आथिखालाव एबा दासान्दि जोबोदनो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गोख्रैथिजों खारगासिनो दं होननानै बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोनदों बिथां दिपेन बर' बिथांखौ उदालगुरि विधानसभा समष्टिनि गासै मोनथाम काउन्सिलनि समष्टि भैरबकुन्द हरिसिंगा आरो धनस्रि दा बेनिनो दिनै धनस्रि समष्टिनि काजियामाति प्राइमारियाव गोलाव सम माखासे थासारि जेंना जेंसि दङमोन बेखौ सुस्रांनायनि उद्देश्यै बेयाव प्राइमारिनि मिटिं खालामबाय गोबां रोजा लोब आइ आफा बेयाव बर' सान्थाल आरो माइनरिटि बयबो बाहागो लाफैदों जोबोद मोजां मोनसे उत्साह रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय मोनसे वेभ उदालगुरि विधानसभा समष्टियाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहाना होनांगौनि थाखाय मोनसे वेभ सृष्टि जादों बेनि उनाव हरिसिंगा ब्लकनि सिङाव थानाय जेसेबां जोंहा प्राइमारि दङ प्राय 7टा प्राइमारि आरो जिखिनि जोंहा बुथ कमिटि दङ बे गासै बुथ कमिटिनि सोद्रोमाफोरजों मेम्बार्सफोरजों जोङो सावरायबाय गोथौयै गुवारै खारन बुथआनो जोंनि बिसायख'थिनि जे ग्राउन्ड लेभेलनि मोनसे सिस्टेम आरो बुथखौ सक्तिशालि खालामनानै बिसायख'थि देरहानांगौ जोंनि बुथआनो बांसिन सक्तिशालि बे मोनसे कम्पिटिशनखौ लानानै हाबा मावनो थाखाय आङो बयखौबो खावलायदों बयखौबो आङो एनकारेज खालामदों आरो जाय बुथआ बांसिन गोसो होनानै खामानि मावगोन बिथांमोनखौ जेब्लायबो जोङो मदद होगोन
जाय बुदा दुरबल बेखौ शक्तिशाली खालामनो थाखाय जोंनि परिकल्पना मथे जों थांगोन जोबोद मोजां मोनसे माने पर्यालोचना रिभिउ मिटिं जाबाय हरिसिंगायाव दा बे समाव आङो सुजित नार्जारी बे सनायगाव बे थावनियाव दङ जेराव नब्लां आरो भैरबकुन्द समस्तिनि 11टा प्राइमारि आरो गासै 80टा बुथ बे गासैबो बुथखौ लानानै जों मोनसे रिभिउ मिटिं खालामबाय रिभिउनि गेजेराव माखासे जोंनि वार्कारफोरनि सुबिदा उसुबिदा बायदिसिना थासारिनि सायाव फोरमायदों किन्तु रावबो कर्मिया मनोबल बायाखै जथेस्थ मोनसे स्ट्रेंथ आरो मोनसे आबेग UPPL दोलोनि फारसे मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे दोलोनि फारसे आरो बिथांमोना गोदानै आं जइन जानायनि उनाव मोनसे एनकारेजमेन्ट मोनसे बिथांमोननियाव थुलुंगानाय बेखौ बिथांमोना मोनदों होननानै फोरमायदों आङो बुंदों जे जोंनि साफ्रोमबो बुथ कर्मिया साफ्रोमबो प्राइमारिया आरो मोनफ्रोम सुबायाव थांनानै दर टु दर जोङो मिटिं खालामनांगोन आरो बेबायदिनो बिसायख'थिनि जिखिनि जोंनि देरहानायनि जे परिकल्पना दङ बेखौ जों खालामनांगोन आरो बयबो बुंदों एबाराव उदालगुरि बिधानसभा समस्तिखौ रावबो लाखिनो हाया कुनु बिनिमयाव उदालगुरि बिधानसभा समस्तिया माने कुनु परिस्थितियाव जोङो बेबायदि थाबथानायनि बाथ्रा गैया जिकुनु बिनिमयाव बे समस्तिया UPPL दोलोनि ट्रेक्टरनि सावगारियाव जोङो बेखौ दखल खालामगोन आरो बिनि थाखाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जोंनि जायफोर यां जेनेरेशन निउ भटार जायफोर जेन जि बा जेन जेड जायफोर स्कुल कलेजाव फरायदों जायफोरना फरायखांबाय साख्रि बाख्रि नागिरदों जिउनि थांना थानायनि राहा नागिरदों बिथांमोननियाव मोनसे साननाय दङ जे यां जेनेरेशननि लिडारशिपखौ होनांगौ जायफोरा गोलाव सम सासन खालामबाय खेबब्रै MLA जाबाय खेबनै मन्त्रि जाबाय डेपुटि चिफ मोनबाय बिनि उनाव आरो बिनिनो MLA होफिननांगौ बे जुक्तिखौ रावबो नुवाखै रावबो बे जुक्तिनि फारसे समर्थन गैया बेखायनो पावारा डिसेन्ट्रेलाइज जानांगौ पजिशना डिसेन्ट्रेलाइज जानांगौ जाय दोलोआनो जाया मानो बेयो मोजां मानसि आरो खामानि मावनो नागिरनानै फैनाय मानसिनि आखायाव थानांगौ होननानै बयबो बेखौ बुंदों जोंनि देरहानाया रोखा आरो जेबो प्रत्याबाना जोंखौ लाखिनो हाया बे खोथाया जोंनि दलनि साफ्रोमबो कर्मिनि माने स्पष्ट खोथा आरो बेखायनो दिनैनि रिभिउ मिटिङा हरिसिंगा आरो भैरबकुन्दआव जोबोद मोजां जाबाय आरो मोनफ्रोमबो लेभेलाव जोंनि खामानिया माने फुल माने जोङो प्रिपारेसनाव सोलिगासिनो दङ 15 दिन टाइम दंबावो फैबाय थानाय सानबायाव बे समस्तियाव आरोबाव बहुत परिबेस चेन्जेस जागोन जाय परिबेसाव कुनु दोलोआनो तिस्थिनो हानाय नङा गोजोन्थों रायजो राजानियाव गोबां जेंना दङ लामा दालां स्कुल कलेज बानायनांगौ बेथ' मोनसे बयनिबो दाबि जेराव कासा लामा दङ बेखौ बयबो गामिनि लामायानो जा PWD रोडआनो जा बेखौ ब्लेक टपिं बा पेभार्स ब्लक बानायनो थाखाय दाबि खालामदों इन्ड' भुटान बर्डार एरियायाव प्राय 3-4 मास ड्रिंकिं वाटारनि बेबस्था गैया जे मासनि बेबो फेलार थांनाय समाव दानि आथिखालनि BPFनि बिजाथि रिहन दैमारियानो PHC मिनिस्टारमोन बेयाव गिदिर टेंकि लुबाय इभेन उदालगुरि टाउनावबो टेंकि लुदों किन्तु बे टेंकियाव दै मोनसेबो गवासै ठिकादारा लुनानै फैसा मोनलांबाय बे इन्ड' भुटान बर्डारनि प्रब्लेम मेन इलिफेन्ट कनफ्लिक्ट दङ जेराव आङो भलन्टारिलि 10 बोसोर खामानि मावदोंमोन जथेस्थ बेखौ नर्मेलाइज मानसिनि जिउ रैखा खालामनाय मैदेरनिबो माने थैनायखौ बन्द खालामनाय बेखौ जोङो साक्सेस जादोंमोन नाथाय दा गोदान सरकारा जेबो गुरुत्व लायैनि थाखाय मेन इलिफेन्ट कनफ्लिक्टआ दा जाफिनगासिनो दङ फारसेथिंजाय यां जेनेरेशना साख्रि बाख्रि बिथांमोननि एमप्लयमेन्ट एभिनिउस निउ जेनेरेशनाव जिखिनि मोनसे होप फिउचारखौ लानानै बिनि सायाव बिथांमोना फोरमायदों आरो बेखायनो उदालगुरि सुपार 46 ओरिएन्टेसन जोङो केम्प खालामगोन कचिं खालायगोन 1000 स्टुडेन्टनो
एनुवेलि जों 1000 करि स्कलारशिप होनायनि थाखाय जों मोनसे एजेन्डा लाबोदों आरो बायदिसिना स्किल एन्टारप्रेनियरशिप जोंनि माने फार्मिं जिखिनि ग्रुप बानायनानै DIC IIE SI PRD बेफोर इनस्टिट्यूटजों कानेक्ट खालामनानै यां जेनेरेशन बेयाव 2-3 लाख माने जेसेबां यां जेनेरेशनफोर दङ डिस्ट्रिक्टनि सिङाव आरो समस्तिनि सिङाव जिखिनि दङ बेखौ आवगायलांनायनि खोथा दङ आइ आफानि बहुत मानसिनियाव कमप्लेन दङ जे अरुणोदयखौ गोदान सरकारा दाननानै होदों दा बे दाननानै होनाय अरुणोदयखौ सोफिननांगौ होननानै दाबि होदों बे बेलायाव जोङो दायित्व लादों स्किम मा जिहेतु स्टेटआव रायलायनानै डिसिजों रायलायनानै पिडिजों रायलायनानै ब्लकआव रायलायनानै अरुणोदय सोफिननांगौ सेल्फ हेल्प ग्रुपखौ गोदानै क्लास्टाराव फेडारेशनाव सोनांगौ SRLMनि गेजेरजों बेफोर खामानिया गोब्राब खामानि नङा मावनो गोसो थायोबा हायो किन्तु जायफोरा स्किम आसनिखौ लानानै राजनिति गेलेयो माने सिगियो भय भाबुकि देखायो दाननानै होयो बिथांमोननियाव बे पलिटिक्सखौनो दिनैबो खालामगासिनो दङ किन्तु बे बाराव पलिटिक्सनि गोजौआव थांनानै रायजो राजाफ्रा परिबर्तननि थाखाय भट होगोन आरो कुनु कारनाव सासे मानसिनो दुगुनाय माने डाबल क्षमता होनाय खोथाखौ रावबो सानाखै आरो बेनिखायनो आं सानो जे जोंहा इनस्टिट्यूशनफोर जिखिनि बानायनांगौ दङ एकर्डनि आद्रा थानाय इस्यु एजेन्डाखौ मावनो गोनां दङ बे गासैखौबो लानानै जोङो 100% जोंनि टारगेट जोंनि डेस्टिनियाव जों साक्सेस जागोन बयनिबो समर्थन मोनगोन आं खावलायगोन जेसेबां स्कुल कलेज इउनिभार्सिटि फरायनाय दङ उदालगुरि विधानसभा समस्तियाव खामानि मावफैनांगौ साइलेन्ट भटार हिसाबै भट होनांगौ जाय दलावनो थाया मानो आरो बयबो यां जेनेरेशननि जनप्रतिनिधि हिसाबै आंनि फारसे सेम्पिथि माने थुलुंगानाय सापर्टखौ बयबो जाहाथे लाखियो UPPL दोलोनि फारसे लाखियो आं बेखौनो खावलायबाय आं बयनिबो हेल्पखौ नागिरदों जितु नोंथाङा यां जेनेरेशननि बाथ्रा जेनेरेशनखौ लानानैनो दिनै NDAनि बिजाथि बा नोंथांनि बेरेखा दोलोनि बिजाथि रिहन दैमारिया मोनसे स्पेसियेल टीम दादों खोनादों जितु नोंथांखौ फेजेननो थाखाय बिथांनि स्पेसियेल टीमाव जेबो गैया आंथ' खोनादों जे जाहो लोंहो केम्प बानायनानै दोनो आरो जेराव जोंनि जानानै मावनो फैयो जोंनि जानानै लोब ओंखारबोदों बिनि न'आव थांनानै फन खालामनानै फैसा होयो 10,000 20,000 50,000 1 लाख बिथांमोननियाव फैसानि पाहार दङ जोंनियाव फैसानि पाहार गैया आरो फैसानि पाहार थानायखायनो फैसा होयै मानसिखौ बायखांदों आरो दिनै बायखांगोन 15 दिननि उनाव 1 मासनि उनाव नाय बिथांमोननि जायफोरा बायखांजादों जायफोरखौ बायनानै लाबोदों बिथांमोनखौ रावबो पात्ता होनाय नङा ना पात्ता खालामनानै दोनगोन खारन बिथिं ट्राफिक जाम जानानै दङ अनलि इलेक्शनखौ बारहोनो इलेक्शन देरहानायनि माने मेन्टेलिटिजों टाइम माने मोनसे टेम्परारि बिथांमोना समाव मानसिखौ बायखाङो पारचेस खालामनानै पकेटाव लाबाय इलेक्शना देरहाखांबा गिदिर स्किमखौ गावसोरनि मथे मावबाय गावसोरनि मानसिनो होबाय सहज सरल साधारन रायजो राजा जोंनि युथफोरखौ ग्रुप दानानै दजन साबा बिथांमोननो स्किम होनाय आं खोनायाखै टाउनाव गोबां स्किम इमप्लिमेन्ट जाबाय बेखौबो सेना लादों होननानै आं खोनादों मिनि सेक्रेटारियेटनि रिनोभेशननि खामानि फैदोंनो 5 कोटि थाखानि बेखौ जायफोरा नांनानै लाबोदोंमोन जोंहा XBLT भाई बिथांमोना जायफोरा माने गेजेराव बिद्रबो खालामदोंमोन बे XBLTनि जोंनि फंबाय बिदा बिथांमोना लाबोनानै जायखौ मावनो नागिरदोंमोन बेखौ सेनानै लादों होननानै आं खोनादों दानि जाय केन्डिडेट बिनि न'खरनि सोद्रोमाया आरो टाउनाव माने जि माने मा होनना बुङो डिभाइडाराव बिबार गायनायनि नामाव बिबारा माने टाबाव रज'नायसो गिदिर दंफां बा माने बेखौ मा होनना बुङो जेफोर माने जेखौ माने गार्डेनाव गायो समायना खालामो बिउटिफिकेशननि जिखिनि प्लान बेखौ गायाबासिनो अकल हा ट्रेक्टर 10 टेलारसो खोबाय फिसा माने बिबार गायबाय बिनि नामावनो 40 ना 45 लाख थाखा दिहुनदों होननानै आं खोनादों थारमाने बिसोरो इलेक्शननि टाइमाव भट बायनो थाखाय बेफोर स्किमखौ मावो सोरबाया स्किम लाबोयोबा बेखौ सेनानै लायो कब्जा खालायो 2 लाख थाखानि बिराद केलेंकारि ओंखारदों दा न'खरसेयाव 2 3 मोननाय फैसाखौ सोरनिबा नामाव सोना होयो दिहुननानै फैसाखौ लानानै थांफिनो दा बे माबायदि पलिटिक्स आरो बर' जातिया बेबायदि पलिटिक्सखौनो लुबैयो नामा बर' जातिनि भबिष्यत निर्माण खालामनांगौआ यां जेनेरेशनखौ जोङो जौगाहोनांगौआ
जुदि बेबायदि डुप्लिकेट पलिटिक्सआव हाबोबा जुदि इलेक्शननि टाइमाव पारचेस खालामनानैनो देरहानानै सरकार दानानै बे पलिटिक्सखौनो खालायोबा आरो जों बेखौनो समर्थन खालायोबा अब्ला बर' जातियाव बा बड'लेण्डआव बिटिआरआव बा बड'लेण्डआव थानाय 35 लाख जनसाधारननि 26टा जाति जनगोष्ठीनि भबिष्यतआ बहा बेफोर खोथाफ्रा दिनैनि थाखाय भेरि माच सिरियास भेरि माच कनसार्न किन्तु जोङो जायफोर गोरों गोरा व्यक्ति जायफोर साननो गोरों बिनि सायाव साननांगोन आरो पलिटिक्सआव हाद्रि सारनानै भट लानानै क्षमता दखल खालामनायनि खामानिया गोलाव समनिफ्राय सोलिदों किन्तु बे बाराव उदालगुरि बिधानसभा समस्थियाव कुनु कालाव सोलिनाय नङा आं सैथो खोथाखौ बुंदों सोरबाया आंखौ गाज्रि मोनगोन किन्तु रियेलिटिया मा बास्तबा मा रायजो राजानो खिथानांगौ आंनि डिउटि आंनि रेसपन्सिबिलिटि गोजोन्थों